लोगोफोर दिनै मोनसे इन्टारेस्टिं आरो बिराद इम्पर्टेन्ट मोनसे जिनिस एबा लेसन लाबोदों स' नोंथांमोना आसाम स्टेटनि साफा साफा नोगोरारि स' आसाम स्टेटनि नोगोरारि जानानै आसामाव बेसेबां डिस्ट्रिक्टफोर दङ आरो बबे डिस्ट्रिक्टआ बबे खनायाव दङ बबे लकेसनाव दङ बेखौ मिथिनाया बिराद इम्पर्टेन्ट आरो मिथियाब्ला एसे लाजिथावना आरोखि न' जियानो जा एसे गोसोआव लाखिनोबो टान जायो एबा गोब्राब जायो बबे डिस्ट्रिक्टआ बबेथिं दङ एसे बेबायदि एसेबां बुरजा डिस्ट्रिक्टखौ 35टा डिस्ट्रिक्ट दाखालि बावैनि सरजाबनाय डिस्ट्रिक्टखौ लाफानानै आरोखि बेफोरखौ लाफानानै गासै 35 डिस्ट्रिक्टफोर दङ आसामाव आरो दा बै मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ जुदि लाफायाब्ला गासै 31 डिस्ट्रिक्टफोर दङ जियानो जा जोङो 35 डिस्ट्रिक्टनि लकेसनफोरखौ देखायनो दिनै गोरलै मेपनि गेजेरजों मानो होनबा बै दाखालि बावै मोनब्रै सरजाब जानाय डिस्ट्रिक्टआबो सानसे नङा सानसे बियो बा साननैसोनि उनाव बे डिस्ट्रिक्ट जाखाफिनगोन बेनिखायनो बै मोनब्रै डिस्ट्रिक्टखौबो लाफाखानानै जोङो दिनै आसामनि मेपखौ नायनि आरो बे आसामनि मेपनि गेजेरजों नोंथाङा दिनैनिफ्राय मिथिसिगोन बबे डिस्ट्रिक्टआ बबेथिं दङ आरो नैबे आं दा देखायनो नागिरनाय मेपआ बिराद गोरलै बै बिजाबाव थानाय मेप बायदि नङा गुगोलाव थानाय मेप बायदि नङा सिदा गोसोआव लाखिनो थाखायल' बानायनाय जादों नैबे मेपखौ बिराद इन्टारेस्टिं आरो गोरलै आरोखि स' नोंथाङाबो दिनैनिफ्राय मिथिसिगोन बबे डिस्ट्रिक्टआ बबे लकेसनाव दङ बबे जों बबेखिनियाव दङ बेखौ नोंथांमोना आंनि मेपनि गेजेरजों बिराद बरिया एकदम गोरलै मेथडजों गोसोआव लाखिनो हासिगोन आरोखि स' बिराद इन्टारेस्टिं नायलांबाय थादो दाना देखायनोसै जोंनि आसामा माबायदि आं मोनसे ओरैनो देखायनो आरो जोंनि आसामा ओरैबायदि सिदा देखायोबा ओरै बेनिफ्राय एसे ओरै थाङो बेनिफ्राय ओरैबायदि जोंनि ओरैबायदि बेनिफ्राय नैबेयाव एजे सिलाय बायदि ओरै मोनसे ट्रिगार दं आरोखि बेनो आरोखि जोंनि मेपआ साधारन भाबे आसामनि मेपआ बेबायदि आरोखि बेयावनो गासै बेसेबां दङ बेयावनो गासै 35टा डिस्ट्रिक्टफोर दङ आरोखि बेबायदि सिम्पल थ' सिम्पलबा जों बुजिमोन नालाय बेनिखायनो आङो सिम्पल नियमजों देखायनो नागिरदों स' सरासनस्रायै जोंनि आसामनि दाथाया शेपआ महरा नैबायदि आरोखि ओरै फैयो आरो ओरै थाङो एबा नैथिंगाले सोरैथि बुंनो थाङोबाथाय नै खर'थाराव मा थायो क'क्राझार आरो धुबुरी थायो आरो नैथिंगाले तिनसुकिया थायो आरोखि आरो नैथिंगाले मा थायो नैखिनाव थायो मा करिमगन्ज आरो हाइलाकान्दि थायो आरोखि करिमगन्ज हाइलाकान्दि आरो डिमा हासाव नै एसे नांदो आरो स' जोङो मोनथाम खर'आव थानाय डिस्ट्रिक्टफोरखौ मिथिना लाग्रोनो गिबियाव नै खर'थारथिं एकदम सोनाबहा वेस्टार्नाव एकदम मा थायो क'क्राझार आरो धुबुरी थायो आरो नै लास्टाराव ओरै टिपु मैस थायो बे जाबाय साउथ सालमारा मानकासार आरो नैथिं लास्टाराव थायो नै बेखिनियाव थायो तिनिसुकिया आरो नैथिंगाले एसे फैबाथाय मोनो जोङो धेमाजि मोनो आरोखि बेखौ जोङो मिथिग्रोनि आरो नै गाहायथाराव मा थायो नै बाराक भेलि बरक सेरफाङाव बेयाव थायो मा नै बेखिनियाव थायो बेखिनियाव थायो माने डिमा हासाव ओरै एसे गोलाव जायो ओमफ्राय नैबेयाव थायो करिमगन्ज आरो नैबेखिनियाव थायो माने हाइलाकान्दि जों दाना ओरैनो मोनसे सामारि मिथिना लाग्रोबाय जे जिं मा दङ बे मोनथाम खर'आव मा दङ जों मिथिना लाग्रोबाय दाना बेखौ जों आरो गोरलै तरिकाजों बे 35टा डिस्ट्रिक्टखौ माबायदि गोरलैयैनो बबे डिस्ट्रिक्टआ बबे लकेसनाव दङ बेखौ माबोरै मिथिनो स' भेरि गोरलै आरो नोंथांमोनाथ' मालाबा सानफेराखैमोन 35 खालाय डिस्ट्रिक्टखौ मारै गोसो लाखिनो माने एसे गोब्राब बायदि मोनो खिन्थु जेब्ला नोङो बे खामानिखौ गोब्राब सानफ्लाङाब्लासिनो जेब्ला आखाइजों आथिंजों मेगनखौ बाहायनानै गोसो मेगन गन्थं खामा जिखि जाया बाहायनानै नों जेब्ला बे हाबसोमगोन अब्लानो बियो इजि जायो दा नोङो जोंनि डिस्ट्रिक्टनि 35टा डिस्ट्रिक्टखौनो गोसोआव लाखिनो सानसेबो नों नाजाफेराखैब्ला नों मारै गोसोआव थानो आरो जों नाजाफेरनांगौ जाय खामानिखौ नोङो आधा घन्टायावनो गोसोआव थायोबा जोंनि डिस्ट्रिक्टनि जोंनि रायजोनि बा स्टेटनि 35टा डिस्ट्रिक्टखौ नोङो आधा घन्टा टाइम होबानो गोसोआव थायोबा जों मानो आधा घन्टा टाइम होनांगो जों नै नायनोसै जों दा दावगानोसै दा जोङो बिराद बरिया नै जिं मा डिस्ट्रिक्टफोर दङ जों बेखौ नागिरलांदो गिबियाव दङ मा डिस्ट्रिक्ट मिथिबायना गिबियाव दहाय बुंनाय बायदि नैयाव दङ क'क्राझार डिस्ट्रिक्ट नै क'क्राझार दं क'क्राझारनि उनाव जों मिथिखायो क'क्राझारनि उनाव मा दं क'क्राझारनि उनाव दङ चिरांनि उनाव मा दङ जों मिथिखायो चिरांनि उनाव दङ बाक्सानि उनाव मा दङ जों मिथिखायो उदालगुरि
उदालगुरिनि उनाव मा दङ जों मिथिखायो सनितपुर आरो गोसोआव लाखिनांगोन बाहाय माला मन लाखिनांगोन आरो सनितपुर सनितपुरनि उनाव मा दङ बिश्वनाथ नैबे बिश्वनाथ दे नै बिश्वनाथनि उनाव मा ओरै एसे गेंग्रा जालांसै आरो दाना ओरै बिश्वनाथनि उनाव मा दङ बिश्वनाथनि दङ लखिमपुर नैबे लखिमपुर ओमफ्राय लखिमपुरनि उनाव मा दङ धेमाजि लास्ट फ्राम आरोखि धेमाजि ओमफ्राय नै लास्टआव थागोन मा तिनसुकिया थागोन आरोखि दाना जों इखो नांथ'लिया दाना नै इन्टारेस्टिं फार्स्टआव मा दङ एकदम सोनाबथाराव क'क्राझारनि उनाव चिरां एसे नोङो मेगनजों नाहरबाय थानाय ओमफ्राय चिरांनि उनाव बाक्सानि उनाव उदालगुरिनि उनाव सनितपुरनि उनाव बिश्वनाथनि उनाव लखिमपुरनि उनाव धेमाजिया लास्ट नंद्राया बिनि उनाव मोनसे दंबावो बेयो नैथिंगालाय तिनिसुकिया दंबावो नै बाउन्डारि डिस्ट्रिक्टफोरखौ जोङो मिथिबाय गोसो लाखिनांगौ बे बाउन्डारि डिस्ट्रिक्टआ गासै 8टा दं मोन 8टा नैबायदिनो 1 2 3 4 5 6 7 8टा 8टा दङ गोसोआव थाखायो बिलाय मा एसे गोसोआव लाखिबानो जायो नै क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि सनितपुर बिश्वनाथ लखिमपुर धेमाजि दाना जोङो थांनोसै नै बिराद इन्टारेस्टिं दाना नै क'क्राझारनि सिङाव मा दङ धुबुरि दं मिथिखायो जोंनिया धुबुरि बेयाव दङ धुबुरि आरो धुबुरिनि सिङाव मा दङ नै धुबुरिनि सिङाव साउथ सालमारा मानकासार बयनिख्रुइ फिसासिन डिस्ट्रिक्ट नैबे साउथ सालमारा मानकासार तारमाने नै क'क्राझारनि सिङाव मोनथाम दं क'क्राझार धुबुरि आरो साउथ सालमारा मानकासार मोनथाम डिस्ट्रिक्ट दं बे लाइनाव बेनिफ्राय चिरांनि लाइनाव खैथा दङ बेबो सिम्पल चिरांनि उनाव मा दङ नै मोनथाम दं चिरांनि उनाव मोनसे थाबाय बङाइगाव मोनसे दङ बङाइगावनि उनाव मा दङ गवालपारा दं बे मोनथाम लाइनाव बे थाबाय फार्स्टनि लाइनाव क'क्राझार धुबुरि नैबे मानकासार चिरांनि सिङाव दङ मा नैबे चिराङानो गोलैजोबबाय गासिबो चिरांनि सिङाव दङ मा चिरां बङाइगाव गवालपारा बिनिफ्राय नैबे बाक्सा दाना बाक्सानि सिङाव खैथा नङा बाक्सानि सिङावबो बिदि बोनाला बाक्सानि सिङाव मा दं मिथिबायना बाक्सानि सिङाव दङ मोनथाम बिबो बि आरो मोनसे बि दङ बजालि दाखालि बोखार जानाया बजालि आरो बजालिनि सिङाव मा दं मिथिबायना बजालिनि सिङाव दङ बरपेटा नैबे बरपेटा बिनिफ्राय बै बजालि आरो बरपेटा बे मोननैखौ कभार खालामनानै दङ नैयाव नलबारि नैबे नलबारिनि गोलावा जिबौ बायदिया नैबे नलबारि बे नैखिनिया जाबाय कामरुप रुरेल गोसोआव लाखिना कामरुप रुरेल भेरि इन्टारेस्टिं एकदम इन्टारेस्टिं नै इमान बुरा स्टेप बाय स्टेप चिरांनि उनाव बङाइगावनि उनाव गवालपारा बेनिफ्राय बाक्सा फैबाय बाक्सानि उनाव मोनथाम दङ बजालि आरो बरपेटा ओमफ्राय नलबारिनिफ्राय नैबे कामरुपा मोनथामखौबो ओरै कभार खालामदों बे जाबाय कामरुप रुरेल भेरि इन्टारेस्टिं दाना नै उदालगुरिनि सिङाव मा दङ उदालगुरिनि सिङाव जों मिथिखायो उदालगुरिनि सिङाव मा थानो आरो उदालगुरिनि सिङाव दरं दं दरंनि उनाव दङ मा दरंनि उनाव कामरुप दं कामरुपा मोननै जाहैबाय कामरुपा नैबे कामरुप मेट्र' भेरि इन्टारेस्टिं दा थांबाय थानोसै बेबायदिनो बिनि उनाव सनितपुरनि सिङाव मा दं दालाय सनितपुरनि सिङावबो नों इदि ओरै आजबोना लाजायो सनितपुरनि सिङाव मा दं बेखिनि गासैबो सनितपुर बे सनितपुरनि सिङाव नैबायदि स्टाइलाव दं ओरैबायदि स्टाइलाव दं सनितपुरनियाव नैयाव मरिगाव दं मरिगाव नैथिंगालै नगाव मरिगाव आरो नगाव सनितपुरनि सिङाव मोननै मरिगाव आरो नगाव दं भेरि इन्टारेस्टिं दाना थांनोसै सनितपुरनि उनाव मोनो बिश्वनाथनि उनाव मा दङ बिश्वनाथनि उनावबो मोनसे डिस्ट्रिक्ट दङ नैबे ओरै आज दङमोन ना बेखौ सिन्था खालामनो सनितपुरनियाव माबायदि आज दङ ओरै आज दंमोन खिन्थु सनितपुरनि बे आजखौ ओरै खालामना होनांगौ ओरै खालामना होयोबाथाय नैयाव मा जागोन नैबे बिश्वनाथनि सिङाव गलाघाट दं नै बिश्वनाथनि सिङाव गलाघाट दङ सनितपुरनि सिङाव मोननै डिस्ट्रिक्ट दङ बे मरिगाव आरो नगाव बेनिफ्राय बिश्वनाथनि सिङाव मोननै थागोन नैबायदि एसे गेंग्रा जायो नैबे जागोन मा गलाघाट ओमफ्राय नैथिंगाल नैबे माबा मोनसे डिस्ट्रिक्ट दङ दायो खोन्थागोन बेनिफ्राय जोङो दाना जोङो लखिमपुरनि सिङाव फैनोसै लखिमपुरनि सिङावबो सिम्पोल लखिमपुरनि सिङाव मोननै डिस्ट्रिक्ट दङ
मोनसेया जाबाय माजुलि आरो माजुलिनि सिङाव दङ मा जरहाट दङ जरहाट माजुलिनि सिङाव दङ नै जरहाट लखिमपुरनि सिङाव मोननै डिस्ट्रिक्ट लखिमपुर माजुलि आरो जरहाट जाबाय माजुलिया बाय ओरैबायदि जायो ओरैबायदि दिमा दिप नालाय बियो दैमा दिप माजुलिया जियानो जा बियो डिब्रुगड़आवबो नाङो नगाव सरि गलाघाट जरहाट आरो लखिमपुर बे मोनब्रै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबासो डिस्ट्रिक्टआव माजुलिया नाङो आरोखि दैमा दिप नालाय बियो गेजेरनि जियानो जा लखिमपुरनि सिङाव माजुलि आरो जरहाट दङ धेमाजि बे धेमाजिनि सिङाव दङ मा नै डिब्रुगड़ दङ नै डिब्रुगड़ धेमाजिनि सिङाव डिब्रुगड़नि सिङाव मोननै दं नैबे शिवसागर आरो नैबे सराइदेव शिवसागर आरो सराइदेव बबेनि सिङाव दङ बेयो डिब्रुगड़नि आरो डिब्रुगड़नि सिङाव मा दङ धेमाजि थारमाने धेमाजि डिब्रुगड़ आरो डिब्रुगड़नि सिङाव मोननै शिवसागर आरो सराइदेव बेबायदिनो नै गासैखौबो ओरै कभार खालामनानै दङ लास्ट थाराव नैबे जाबाय तिनिसुकिया भेरि इन्टारेस्टिं दानिया मा जाहैबाय नैबे सिलाइनि ओरै स्टेन गान बायदि बे एरग्रायाव बेखौ जों नायनोसै नै कामरुप मेट्र'निफ्राय फैगोन बियो सिलाइनि बे गावग्रा एरखांग्राया बे नै कामरुप मेट्र'निफ्राय ओरै फैगोन कामरुप मेट्र'निफ्राय फैनानै नैबे गलाघाटनिफ्राय फैगोन बियो नै गलाघाटनिफ्राय ओरैबायदि फैगोन बेनिफ्राय बे नैखिना गासैबो बेखिना मा जाहैबाय गासैबो बेखिना कार्बि आलं नैबे कार्बि आलं इस्ट किन्तु कार्बि आलं इस्ट नङा बेखौ जों कार्बि आलं होननानै बुंगोन बिनिफ्राय कार्बि आलंनि नै सोनाबथिंगालाय कार्बि आलं वेस्ट ओमफ्राय बै कार्बि आलं इस्ट आरो कार्बि आलं वेस्टनि गेजेराव नै बेखिनियाव मा दङ मोनसे डिस्ट्रिक्ट दंबावो बेयो जाबाय मा हजाय दाना बे मोनथाम डिस्ट्रिक्टनि सिङाव माने थिंगालाय कार्बि आलं इस्ट नैथिंगालाय कार्बि आलं वेस्ट बे गेजेराव दङ हजाय बे मोनथामनि सिङाव दङ मा मिथिबायना डिमा हासाव नैबे डिमा हासाव दं डिमा हासावनि उनाव ओरैबायदि डिस्ट्रिक्ट दं ओरैबायदि डिमा हासावनि उनाव ओरैबायदि डिस्ट्रिक्ट दङ नैबे बे डिस्ट्रिक्टआ जाबाय मा कासार बेखौ बुङो नैखिना गासैखौबो कासार ओमफ्राय नै कासार आरो नै कासाराव नांजाबनानै आरो मोननै डिस्ट्रिक्ट दङ नैबे जाबाय करिमगन्ज आरो नैबे हाइलाकान्दि बास बेखिनियानो तामुलपुरखौथ' जों सोदिया तामुलपुराथ' नैबे बाक्सायावनो दङ नै बेखिनियाव ओरै दङ तामुलपुरा नै बेखिनियाव बेखौ जों सोनाय जादिया आरो जों मिथिखायो तामुलपुरा जोंनि बिटिएडि एरियानिनो मोनसे डिस्ट्रिक्ट बियो स' बेयो जाबाय आसामनि मेप थोंजों सिदा आखिदों आङो गोसोआव लाखिनो थाखाय आरो माने जाहाथे लकेसनखौल'सो गोसोआव थायो आरो डिस्ट्रिक्टफोरनि नामखौल' गोसोआव थायो बिनि थाखाय आङो बे सिदा ओरैनो मेपआ दहाय आखिनाय बायदि नैबायदिसो मेपआ नैबायदि ओरै थांना ओरै नैबेखिनियाव सनितपुर थायो नैखिनियाव सनितपुरनिफ्राय एसे ओरै दमलाङो ओरै दमनानै ओरैबायदि गेंग्रा जालाङो आरो बेबायदि ओरै आरोखि जोंनि मेपआ खिन्थु सिदा जोङो गोसोआव लाखिनो थाखाय नैबायदि आखिबाय आरो मेपखौ इन्टारेस्टिं दाना बेखौ गोसोआव लाखिनो माबायदि सहस नैबे जिं एकदम बाउन्डारियाव बियो बे बाउन्डारियाव 8टा डिस्ट्रिक्टफोर दङ नैफोरो क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि सनितपुर बिश्वनाथ लखिमपुर धेमाजि आरो बिनि सिङाव बेयाव मोनथाम डिस्ट्रिक्ट नैनि सिङाव मोनथाम डिस्ट्रिक्ट नैबेनि सिङाव मोनब्रै डिस्ट्रिक्ट मोनसे मोननै मोनथाम मोनबा डिस्ट्रिक्ट आरो नै उदालगुरिनि सिङाव मोननै डिस्ट्रिक्ट दरं आरो उदालगुरि बेनिफ्राय सनितपुरनि सिङाव मोननै डिस्ट्रिक्ट मरिगाव आरो नगाव बिश्वनाथनि सिङाव मोनसे डिस्ट्रिक्ट मोननै डिस्ट्रिक्ट गोलैयो नैबे कार्बि आलं इस्टआबो गोलैयो नैबे गलाघाट आरो नैबे गलाघाटनि सिङाव दङ नैबे माने कार्बि आलं इस्ट बेनिफ्राय लखिमपुरनि सिङाव मोननै डिस्ट्रिक्ट नै माजुलि आरो जरहाट धेमाजिनि सिङाव मोनथाम डिस्ट्रिक्ट दङ माने नै धेमाजिनि सिङाव मोनसे डिस्ट्रिक्ट दङ बे जाबाय डिब्रुगड़ ओमफ्राय डिब्रुगड़नि सिङाव मोननै डिस्ट्रिक्ट दं बे जाबाय शिवसागर आरो सराइदेव बेनिफ्राय नै गासैबो डिस्ट्रिक्टखौ कभार खालामनानै माने धेमाजि डिब्रुगड़ बेनिफ्राय नैबे सराइदेव गासै कभार खालामनानै लास्ट थार्ड डिस्ट्रिक्ट बे जाबाय तिनिसुकिया अरुणाचल प्रदेशजों नांजाबहैगोन बियो तिनिसुकिया नैफोरबो नांजाबगोन बाहाय बांला बेनिफ्राय बिनि सिङाव नैबे जाबाय कामरुप मेट्र' नैथिंगालाय माने गलाघाट कामरुप मेट्र' आरो गलाघाटखौ कभार खालामनानै ओरैबायदि ओंखारबुंगोन बे सिलाइनि गावग्राया ओरै एरग्राया AK-47नि बै एरग्रायाव गिबियावनो मोनथाम डिस्ट्रिक्ट दङ
नैबेथिंगालै जाबाय कार्बि आलं इस्ट नै सोनाबथिंगालै कार्बि आलं वेस्ट बिसोर मोननैनि गेजेराव बाउन्डारि डिस्ट्रिक्ट बे जाबाय हजाय ओमफ्राय हजायनि सिङाव मोनसे डिस्ट्रिक्ट दं बेयो जाबाय डिमा हासावनि सिङाव मोनथाम डिस्ट्रिक्ट दङ बेयो ओरैबायदि महरनि जागोन नैबायदि ओरै बे जाबाय कासार आरो कासारनि थिंगालै माने सोनाबथिंगालै मोननै डिस्ट्रिक्ट बेयो करिमगन्ज आरो हाइलाकान्दि बास बेयाव गासै तामुलपुरखौ लाफानानै 32टा डिस्ट्रिक्ट आसामनि स' भेरि इन्टारेस्टिं नोंथाङाबो हयथ' खनसेयावनो गोसो थायाखैब्लाबो एसे नायबावब्लानो गोसो थागोन दा अन्तत' एटलिस्ट मायबा नङा मायबा नोंथाङा गोसोआव थादो 100% सियर मानो होनबा जेब्ला नों मायबा मोनसे सोलोङो नोङो नोंनि बे सोलोंनायाव नोंनि सेन्स अर्गेनखौ जेसेबां बाहायनो हायो बाहायनांगौ खोमाजोंल' खोनासंनानै नों जा जिनिसखौ सोलोंगोन एसे माने मा जायो गोसोआव थानाया गोब्राब जायो जेब्ला नोङो खोमा मेगन बिगुर आखाइ आथिं बाहायजोबनानै मोनसे जिनिसखौ सोलोंगोन बे जिनिसखौ नोङो थाब गोसोआव थागोन आरो बेखौ नोङो गोबाव समनि थाखाय गोसोआव थागोन बेनिखायनो नों जेब्ला माबा मोनसे सोलोंगोन ना बेयाव नोंनि मेगन माथा खामा गन्थं आखाइ जि हायो बाहायजोबनानै एक्टिभ खालामजोबनानै सोलोंनांगौ जेरैबायदि नोङो आसामनि लकेसनखौ नोङो बुङोबा गोसोआव थानाय नङा जों मेगनजों नायाब्लासिनो जों दा मेगनजों नायखाबाय आसामनि माने बबे क'क्राझार डिस्ट्रिक्टआ बबेथिं दङ माने धुबुरिया साउथ सालमारा मानकासरा बबेथिं दङ तिनिसुकिया बबेथिं दङ करिमगन्ज हाइलाकान्दि कासारा बबेथिं दङ जों मिथिजोब्बाय नै बाउन्डारि डिस्ट्रिक्टफ्रा मा जों मिथिजोब्बाय 8टा बाउन्डारि डिस्ट्रिक्ट बिथिंगालै साहाथिंगालै नै जेनेबा खोलाहाथिंगालै जों मा दङ मिथिखाबाय नैबेनिया खोलाहाथिंगालै बे साउथ सालमारा मानकासार गवालपारा ओमफ्राय नैबे कामरुप मेट्र' कामरुप रुरेल बेखिना दङ गासै खोला एकदम खोलाथाराव दङ नैबे करिमगन्ज हाइलाकान्दि आरो कासार ओमफ्राय नैथिंगालैनिया सानजा आरो सानजा खोला जरहाट दङ शिबसागर बेनिफ्राय नैबे सराइदेउ बेनिफ्राय तिनसुकिया स' भेरि इन्टारेस्टिं बाय आरो बेबायदि इन्डियानि मेपखौ लाबोगोन गुबुन माबा माबि बुस्थुफोरखौ लाबोगोन इयुनाव बाय